बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिनाय थाबाय। दिनै नैबे बामोनगाव दत्तपुर BCDC आन्दाराव जोंनि जेनोखि लाइमोनफोर बिथांमोना दिनै बुजिनानै जोंनि जेनोखि सोलिबाय थानाय UPPL दल बेवहाय मदद खालामनो एबा जोंनि मानगोनां प्रमद बर' चिफ सारनि दैदेननायखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै ओंखारबोदों। बेवहाय गासै 15 युथ्सफोरा सेंग्राफोरा दिनै गासैबो बेहायनो सरकारखौनो सापर्ट खालामनो होननानै ओंखारबोदों। आं बरायदों बिथांमोनखौ। जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोंनि ओनसोलाव निस्सय बिथांमोननि जेनोखि जोंनि UPPL आव फैनाय निस्सय मोनसे जोंनि ओनसोलावहाय मोजां बार बारगोन आरो जौगानायनि लामायाव बिथांमोना खुब सहाय खालामगोन होननानै आं आसा आरो मिजिंथिदों। बिथांमोना गासैबो BPFनियानोमोन आरो बुंनो थाङोब्ला आंनिनो मानसि, गामिनिनो ओनसोलनिनो मानसि, न'खरनि मानसिफोर थाबोबाय आरो जेसेबां लाइमोनफोर दङ बिथांमोना दिनै ओंखारबोदों आरो गोबां मानसिया फैनायनि खोथायाव बुंबाय थादों। आं बिथांमोननो सम होनो हायाखै। जेब्ला सम होगोन अब्ला बिथांमोनाबो फैगोन। आसा खालामबाय मोजाङै जोंनि बे ओनसोलाव जौगानायनि बेलायाव आरो खौसेथिनि बेलाखौ सिन्था खालामनानै बिथांमोनाबो दिनै सापर्ट होनो ओंखारबोदों। बेखौ आं दिनै बरायनायजों आरो गोसो गोथारजों बिथांमोनखौ बरायनानै लादों। बिसायख'थिया फैगासिनो दङ। नोंथांनि देरहानाया बेसेबांसो पारसेन्ट आसा? दा बेखौथ' बयबो क्लेम खालामगोन। आं जेनोखि बिराद रायजो राजाजों सावरायदों आरो फिल्डआव गिदिंनानै नुदों। रायजो राजाया जोंनि UPPL सरकारखौनो लाबोफिननायनि सिन्था खालामदों आरो UPPL सरकारानो फैफिनोब्ला सान्थियै थागोन आरो जों जौगानायनि बेलाखौ जों मोजां मोनगोन। आरो खोथाया जाहैबाय आवगायनि समफोराव जेनोखि जेरैबायदि गन्दगलमोन बेखौ गुबुन हारिफोरा लुबैयाखै आरो बेखौनो सबसे मोजां मोननानै दिनै जोंनो जेबो स्किम नाङा, जों ओनसोलाव सान्थि फैबाय। हरनि 12टा 1टाब्लाबो जोङो न'आव थांनानै फिसा फिसौजों जोङो मोजाङै उन्दुनानै ओंखाम जालायनानै रंजा खुसि थानो हादों। बेखौनो लानानै जोंनि बा आंनि समस्थिनि मानसिफोरा बेखौनो बांसिन गोजोननाय मोनदों। आरो जौगानायनि बेलायावखौ जों बुङोब्लाथ' अलराउन्ड डेभेलपमेन्टखौ जोङो नुदों। मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवहाय जोंनि मानगोनां BTRनि चिफ सारा दाङालासे थायाखै। मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव मोनसेबो स्किम आरो मिशन लायालासे बिथाङा दोनाखै। डेट मिन्स बेखौहाय बुजिनो मोनदों जे जोंनि बे ओनसोलाव जेनोखि आवगाय समाव जोङो गन्दगल समाव जोङो गावजों गाव सिफायग्लुंनानै लाबाय। दा बेखौ लुखांनायनि सम होननानै बिथाङा बुंबाय थायो आरो नंमारगौ थारैनो बियो बाख्नायजाथाव। आरो बिथाङा जोंनि रायजो राजानि बे स्किमखौ लानानै जोंनि बे समस्थियावबो मोनसे ढौ फैदों आरो देरहागोनखौ रायजो राजायानो बुंगोन, रायजो राजायासो बिसार खालामगोन। आरो आं आसा खालामदों रायजो राजाया खुब सनमान आकारे बरायदों जेरावबो आरो आंजों कपारेट खालामदों। बेखौ नायोब्ला निस्सय आं देरहाहोगोन रायजो राजायानो, आं बेखौहाय आसा खालामदों। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो
नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।